खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बकाकाटआव मोसानि गाग्लोबनायाव 4 सुबुङा गोब्राबै जोखोम। समबारनि फुंबिलियाव मोसानि गाग्लोबनायाव बकाकाट बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय लहर सापरि गामिनि 4 थागिरिफोरा गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया जादों जेब्ला जायगानि सासे आइजो मेमी फावआ खाथिनि फोथाराव थानाय समाव गुदु बिफां-लाइफांनिफ्राय ओंखारबोनाय मोसाया हरखाबै गाग्लोबो। बिथांनि हसिख्रावनायखौ खोनानानै गामिनि 3 सुबुं अश्विनी फेगु, देबरन्जन कामोन आरो पेपेट फेगुआ बिखौ रैखा खालामनो खारलाङो, नाथाय जुनारजों गाग्लोबजायो। गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरखौ फेरिजों आलामि गामिसिम लांनाय जायो। बेनिफ्राय बिसोरखौ 108 एम्बुलेन्सनि गेजेरजों थाबैनो देहा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बिथांमोननि हालोदआ गोब्राब हालोदाव दं होनना खौरां मोन्नाय जादों। नैथि खौराङाव दङ पेट्रल आरो डिजेलनि बेसेना फारियै 5 आरो 3 रांसिम खमायदों। एलपिजि सिलिन्डारनि बेसेनाबो खमायदों। जायफोर बायग्राफोरा नायरायाव गावनि थावनि टेंकखौ आबुं खालामनो नागिरो बिसोरनि थाखाय गासै 40 लिटारनि पेट्रल रिफिलनि बेसेना 200 रां खम जागोन आरो डिजेल गारिनि बिगोमाफोरा आबुं रिफिलनि थाखाय 120 रां रैखा खालामगोन। फारसेथिं इरान दावहा आरो सोनाब एसिया खैफोदनि उनाव गोबां बांनायनि उनाव बे बोसोराव एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ खमायनाया गिबि खेबनि थाखाय फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेनखौ खमायनाय जादों। 5 किल'ग्राम फ्री ट्रेड एलपिजि एफटिएल सिलिन्डारनि बेसेनखौ 13 रां खमायदों। आसामाव मोनसे फालांगियारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना दा 3,173 रां 50 फैसा जागोन आरो दिल्लीयाव बेनि बेसेना दा 2,930 रां जागोन। नखरारि संनाय गेसनि बाहायगिरिफोरनि थाखाय जेबो मोजां खौरां गैया। थाव कम्पानिफोरा 7 मार्चआव सोनाब एसियानि दावराव-दावसिनि उनाव नखरारि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना मोनफ्रोम सिलिन्डाराव 60 रां बांदोंमोन आरो जुनआव मोनफ्रोम सिलिन्डाराव आरोबाव 29 रां बांदोंमोन। थामथि खौराङाव दङ जालुकबारियाव ट्रेफिक पुलिस अफिसारखौ बासजों बोनानै लांनाय जादों। गुवाहाटीनि जालुकबारियाव मोनसे सरासनस्रा ट्रेफिक चेकआव बास सालायगिरिया थाथ'नो नेवसिनानै सालायलांनानै सासे अन डिउटि ट्रेफिक पुलिस अफिसारखौ एसे जानथायसिम बोनानै लाङो। जाथायनि गुबै जाहोनफोरखौ दासिमबो मावख'आरि महरै रोखा खालामनो हायाखै। जाथायनि फारिखौ रोखा खालामनो थाखाय पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो लोब्बा थानाय सुबुंफोरनि हेंथायै नांगौथार आयेनारि राहा थि खालामनो थाखाय नायबिजिरगासिनो दं। बेनि बांसिन फोरमायथिखौ नेनानै दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि बाजेटनि जथुम्माया 6 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन। रायजोनि बाजेटखौ 10 जुलाइआव फज'नाय जागोन। आसाम आयेन आफादनि सेक्रेटारियेटआ 6थि आसाम आयेन आफादनि बाजेट जथुम्मानि थाखाय हाबा मावनायनि अरायथा नङै हाबाफारिखौ फोसावो, जाय 6 जुलाइनिफ्राय जागायजेननाय जागोन आरो 31 जुलाइ 2026 सिम सोलिगोन। बे जथुम्माया 6 जुलाइआव सोंथि सोंनाय घन्टाजों बेखेवगोन। बेनि उनाव बिजनेस एडभाइजरि कमिटि आरो पेनेल अफ चेयारपारसननि बुंथिगिरिया फोसावगोन। बे हाउसआव बिथोनलाइ, रिपर्ट, नेम, सोरखारि बिल लाबोनाय, सुफुं दाबिफोरखौ दिन्थिनाय आरो 2026 निफ्राय 27 नि थाखाय सुफुंग्रा लोगो हमनाय लोगोसे गोसोखांथि फोरमायनायखौबो लानाय जागोन। 2026-27 मायथाइनि बोसोरारि राङारि बिबुंसार बाजेट अनुमानखौ 10 जुलाइआव एसेम्ब्लियाव गथायनाय जागोन। बाजेटनि सायाव सरासनस्रा सावरायनाया 13, 14 आरो 15 जुलाइआव थि खालामनाय जादों, जेराव 16 जुलाइनिफ्राय 21 जुलाइसिम बिफानारिजों सोमोन्दो गोनां स्टेन्डिं कमिटि (DRSC)नि जथुम्मानि थाखाय हाउसआ जिरायथ'नाय थागोन। 2026-27 मायथाइनि थाखाय दान दाबिफोरनि सायाव सावरायनाय आरो भटिंआ 22 आरो 23 जुलाइआव जागोन। बेनि उनाव आसाम एप्रप्रिएशन बिल 2026 खौ सिनायथि होनाय, बिजिरसंनाय आरो पास खालामनाय जागोन।
24 जुलाइ आरो 31 जुलाइआव गावारि सोद्रोमाफोरनि हाबाखौ थि खालामनाय जादों, जेराव सोद्रोमाफोरनि सम, गावारि सोद्रोमाफोरनि बिल आरो गावारि सोद्रोमाफोरनि थांखिफोरखौ सावरायनो थाखाय फारिलाइ खालामनाय जादों। जथुम्माया 11-12 जुलाइ आरो 25-26 जुलाइआव बन्द थागोन। बाजेट जथुम्माया 31 जुलाइआव गावारि सोद्रोमाफोरनि खामानि, गोनांथि सोरखारि खामानि, जुदि दंब्ला आरो जोबनाय समनि थाखाय दोनथ'नायनि गेजेरजों फोजोबगोन। 5थि खौराङाव दङ मणिपुरनि खामजं गामियाव गं 15 न'फोरखौ सावना होयो। 1 जुलाइखालि मणिपुरनि खामजं जिल्लानि फाइमल कुकी गामियाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा अर सावनायनि जाहोनाव खमैबो गं 15 न'फोरा खामजोबदों। फारसेथिं बेनि उनाव मोनसे थांकुल गामिखौ नोजोर होनानै अर खामनायनि नाजानायखौ रैखाथि हान्जाफोरा खावसे फेलें खालामदों। मावख'आरि खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया सानजौफुनि 12:30 रिंगासोआव सोसाट पुलिस थानानि सा-सानजा फारसे भारत-म्यानमार सिमा पिलार नं 113 नि साखाथियाव थानाय फाइमल गामियाव जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि गामियारिफोरा सोलिबाय थानाय रैखाथि थासारिफोरनि थाखाय सिगांनिफ्रायनो फाइमलखौ खालि खालामदोंमोन आरो दानदिसेयारि महरै आइसि गामियाव आश्रय लादोंमोन, जेराव 11 आसाम राइफल्सनि केम्प दं। जायनि जाहोनाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। अर खामनायनि जाहोनाव गामिनि गासै गं 15 न'फोरा आबुङै सिलिंखार जायो। फारसेथिं गामिनि गिर्जाखौ जेबो दांनो हायासै। मोनसे खिथेरगोनां खामानि होननानै सन्देह खालामनाय जादों। बे सानखालिनो सानजौफुनि 1:45 रिंगासोआव भारत-म्यानमार सिमा पिलार नं 101 नि साखाथियाव सांखालक थांकुल गामिखौ गुबुन मोनसे हानजाया सावना होनो नाजादोंमोन। रैखाथि हान्जाफोरा थाबैनो आखाय होयो, जायनि जाहोनाव गामिखौ आबुङै सिलिंखार जानायनिफ्राय होबथायो। नाथाय बे अराव म्यानमारनि रिफुजिफोरनि गोबां फिसा-फिसा फुख्रिनि न'फोर आरो थांकुल गामिनि सोद्रोमाफोरनि माखासे न'फोरा खामजोबदों। बेनि अनगायैबो गं 7 थांकुल न'फोरा खावसे खहा जादों, नाथाय बासायनो हादों, आरो 7-8 न'फोरा जेबो खहा जायासै। बे जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे मोन्नैबो जाथायजों लोब्बा लाखिनानै केस रेजिस्टार खालामनाय जागोन आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनो आरो गाग्लोबनायनि जाथायफोरखौ मिथिनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायखौ जागायनाय जादों। 6थि खौराङाव दङ 3 कौटि रां घुस लानायनि केसआव सिबिआइआ आइपिएस अफिसार दीपक गहलाबतखौ खायो। सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशनआ 3 कौटि रांनि घुस लानायनि केसआव आइपिएस अफिसार दीपक गहलाबतखौ खादों। मुश्री गहलाबत बिथाङा डाइरेक्टरेट जेनेरेल अफ सिभिल एभिएशन डिजिसिएआव रिजिनेल डाइरेक्टर महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिथांनि सायाव अजद होनाय जादों दि बिथाङा पुडुचेरीनि सासे फालांगिखौ सिबिआइनि नायबिजिरनायाव मोजां फिथाय होनायनि खोथा होदोंमोन। मावख'आरिफोरा अजद होनाय बादिब्ला बे खोथा होनायखौ 3 कौटि रां घुस लानायनि बदलै खालामनाय जादोंमोन। आयेनारि खान्थियाव दा मुश्री गहलाबत आरो गुबुन हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव सोंनाय-फिननाय खालामनाय, फोरमानफोरखौ बुथुमनाय आरो जोबनायाव चार्जशीट दाखिल खालामनाय जागोन। जेब्ला केसआ जुडिशियेल खान्थिनि गेजेरजों आवगायलांगोन, अब्ला दायनिगिरिफोरा गावनि रैखाथिखौ गथायनो खाबु मोनगोन। 7थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 13 लाख रांनि नंखाय भारतारि रांनि नटफोर जब्द खालामदों। सा-3 हादोर गेजेरारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ खानाय जादों। नंखाय रां आरो क्राइम नेटवर्कनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनायाव दिसपुर पुलिसआ मंगलबारनि मोनायाव गुवाहाटीनि पान्जाबारि ओनसोलाव मोनसे इन्टारस्टेट गेंखौ हमनो हायो आरो 13 लाख रांनि नंखाय भारतारि रांनि नट एफआइसिएन जब्द खालामो। जब्द खालामनाय नंखाय रां बिलाइजों लोगोसे इन्टारस्टेट गेंनि सा-3 सोद्रोमाखौ हमनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि उन्नाव जिल्लानि थागिरि 34 बोसोर बैसोनि अनुज गुप्ता, उत्तर प्रदेशनि कानपुरनि थागिरि 32 बोसोर बैसोनि महेश शुक्ला आरो कानपुरनि 28 बोसोर बैसोनि रशन गुप्ता होननानै सिनायथिनाय जादों। नंखाय रांजों लोगोसे पुलिसआ उत्तर प्रदेश इउपि रेजिस्ट्रेशन प्लेट इउपि 35BV8240 गोनां गंसे गारिखौ जब्द खालामो, जायखौ बे हान्जाया बेरायनो थाखाय बाहायगासिनो दंमोन।
पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला हमजानाय सुबुंफोरा उत्तर प्रदेशनि कानपुरनिफ्राय सोलिफुबाय थानाय मोनसे संगठित सिन्डिकेटजों सोमोन्दो दं। बे हानजाया समबारखालि गुवाहाटीआव फैदोंमोन आरो गावसोरनि अपारेशनखौ मावफुंनो थाखाय नोगोराव मोनसे अरायथा नङै जायगा फसंदोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि बे हानजाया नंखाय रां राननायनि थाखायल' लोब्बा गैया, नाथाय एटीएम खावग्राफोरनि मोनसे गोख्रों हानजाबो। गुबुन गुबुन ओनसोलाव गोबां हाई प्रफाइल एटीएम लुथिनायनि आन्दोआव बिसोरनि आखाइ दं होननानै सन्देह खालामनाय जादों। दासान्दि गिदिर नेटवार्कखौ दिहुननो, आसामाव जायगानि लोगोफोरखौ सिनायथिनो आरो नंखाय नटफोरखौ बबेयाव फोसावनो नागिरदों बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ 156.77 ग्रामनि हेर'इन बोखांनो हायो, 3 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ बिरुबारी शंकरपुर ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों हेर'इन, नोगोद रां आरो मबाइल फन जब्द खालामो आरो 3 सुबुंखौ खायो, मावख'गिरिफोरा बुधबार 1 जुलाइआव बुङो। थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै फाथासिल आम्बारि पुलिसनि मोनसे हानजाया बे अपारेशनखौ खालामो आरो 156.77 ग्राम लिरथायनि हेर'इननि 127 भायलजों लोगोसे 1,14,082 नोगोद रां आरो 3 मबाइल फन बोखांनो हायो। बे जब्द खालामनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ हमनाय जादों। बिथांमोनखौ पानबाजारनि 39 बोसोर बैसोनि नुरुल हक, फेन्सि बाजारनि 21 बोसोर बैसोनि नितेश सिंह आरो पानबाजारनि 27 बोसोर बैसोनि सालेहा बिबि होनना सिनायथि मोननाय जादों। आयेनारि राहा लानाय जाबाय आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।